बाराखौबो नाबथानाय नङालै फिसाफोर फोरमायलांदे बाबा बयबो मोनथिनायनि नङालै जों बाराखौबा होबथानाय नङालै सान्थि नांगौलै फिसाफोर जोंनोबो सान्थि नांगौ जों सैज्य सहाय खालामनो हायाब्लानो सागर बोराय सागर बुरिनिफ्राय बोखांनानै लाबोगोनलै फिसाफोर लानानै जाब्ला लोंला खालाय दैथुन खालामफैयोफ्रा दा माथो खालामबावनो जोंलाय जोंबोथ' होबथानो हानाय राहा गैयाना मठ मन्दिरखौबो सिनायनांगौब्रा फिसाफोर मानो इसिबां अयथासार खालामथारखो दायथ'गिरिफोर जानानै दायथ'खौ मोजाङै गुरुत्व लालायदोब्रा फिसाफोर मानो इसिबां मानि थाखा फैसाखौबो सिनायथारखोलै फिसाफ्रालाय फारि फारि फोरमायलां नोंसोर फोरमायाबा बोरै मोनथिनो खोनासं जौरि बेफोरबायदिखौ होबथानो थाखाय रावखौबो थान सिथानखौ दा नुयै गासिबो थान आरो सिथानाव जयैनो लोगो नांनानै मोनसे बेनार होदोलै फिसाफोर साइनबर्ड आखिनानै दोनदो फिसाफोर देग्लायनि बोसोरखालखौ फिसाफोर नोंसिनि खरसाखौ नोंसोर दा लुगैसैलै फिसाफोर बेबायदिनि थाखाय नोंसोरो खरसा खालामजोबदो आं जा थायनानै होगोन थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो आरो आं फिसानो बोसोन होखाजोब्बाय फिसाफोर फिसाजों मोजाङै मोजां बिसार लानानै गासिबो खामानिखौ मावजोबदो फिसाफोर दाब दाब जायगानिफ्राय मठ मन्दिर बसायफैदों आरो बे मठ मन्दिरखौ गासिबो जयैनो लोगो नांनानै मोनसे गिदिर बेनार खालामनानै साइनबर्ड लिरनानै दोनदो फिसाफोर जाहाथे बे मठ मन्दिराव उनावहाय फिसाफोर बेबायदि खालाय दैफोन दा खालामथों सक्ति खालामनानै जाथों जायगा दंलै फिसाफोर फैलाव जायगाजों हगारनानै होखाबायलै फिसाफोर मानो बुजिया जाग्रा लोंग्रा फैलाव जायगाजों हगारनानै होखाबाय मानो बुजिया जाय माने खुंगिरि बिथांमोन बिसोरनो माने बिबानखौनो आखायाव लायाब्ला जों मालाय माथो होननानै मा राहा लानो नायहर फिसाफोर गोजौ थिखिनि मानि गासिबो लांजोब्बाय खालाय दैफोन खालामहैजोब्बाय बेबायदि हगारनो नाङालै फिसाफोर मालाय गाबागाव जानायखौ गाबागाव लानानै थांखायो दै थरथिंसेब्लाबो बा मोनसे जाग्रा मुवाबाबो मानो बेबायदि बोखोनानै बेबायदि खालाय दैफोन खालामहैयोलै फिसाफोर बिदियावनो थांनाय बोसोरावबो रागा जोंनानै बेबायदिनो खालामदोंलै जों फिसाफोर आरो बेखौनो लुबैबावदों दाबो फिसाया खाफाल खुग्राव खुग्राव बैसो मोथायाव गाबखुवाब्ला जों फैखागौमोनलै फिसाफोर दे बाबा देग्लाय बोसोरसेखौ सैज्य खालायनानै थादो फैगौ बोसोराव जोंबो गाबख'नो हानाय नंला बादा होबाबो मानियाबा जोंबो मानो होननानै बुङोबा गांनाय उखैनायखौ फिसाया जोंनो होफैबाय थायोना नंगौआ सम सम होफैबाय थायोना फिसाया बिनिखायनो जों बिनि बोसोनखौ मानिनांगौ जायो नङाब्लाथ' फिसाफोर मानिनांगोन आं बुंलांखायो गाबोननि दिनाव एसेब्लाबो बिमा गंगाया लामा लाबोनो हागौ फिसाफोर लाबोब्लाबो जाहाथे माने खस्थ' सोरां बाराङै नोंहाबो खस्थ' मोनोना बांद्राय मोनायो खालाय मोनबायलै फिसाफोर जों बिराद खालाय मोनबाय हायोब्ला सिगाङावनो लानानै फैयो खालाय मोनबाय फिसाफोर जोङो मोनायावबाबो लाबोनो हायोना मोनायाव फैनानै सोरांनायजों थांनायजों खालामहोबानो जाबाय खालायखौ एसे सिखारनाय फुङावबाबो जोंहाबो एसे खस्थ' मोनोना थाब फैनांगौ जायो आरो जेरावबो जोंहा हाबनो मोना जायो फुंजा सानजा फैयाबा लाखिनो हाया फिसाखौ लाखिनायनि पावार गैया फिसानिखौ लाखिनांगौबा फिसानाव थुरखायनो थांनानै थुरसिगोन बेखौ मिथिनानै लाफा जों फिसानि देहा सोलेराव दा जों थाबाय थाखायो बाबा नोंबो बुजायनांगोन फिसाखौ खालामनो जाबा जों मिथिगौ नांगोन बेनो फिसा आं बोसोन होखाबाय भक्त फिसाफोर देग्लायनि बोसोरखालखौ नोंसोरो हाजासे खरस खालामनानै फैगौ बोसोराव बै गय जरा दंना फिसाफोर बे गय जरानिफ्राय मोनथाम बेनार होनांगोन फिसाफोर नै बेहाय मोनसे आरो बै जोबथा कुमुथिनि दंना फिसाफोर बेहाय मोनसे होनांगोन मोनथाम बेनार खालामनांगोन आरो गासिबो
भक्तफोरनि गुरुखौ फटकआव दिखांजोबनांगोन फिसाफोर मिथिबाय खेबनानै लाजोब फिसाफोर आं बेखौ बोसोन होलांगोन अब्लासो सामलायनो हासिगोन आरो बिसोरो जुक्ति गैयाब्ला जोंगोन गासिबो गथ' गथाय फिसौ फिथाइफ्रा जेरखम दा जायखिया जोङो फोरबो जोबसि गाबोननि दिनफ्राव बिदिनो फिसा सोरखौबा गुरुफोरनि नुसुमिया आंखौ बिदायनि बिमा बावखुंग्रिनि खेबसे रोनहोदो जय आइ बिमा बावखुंग्रिनि जय जय आइ बिमा बावखुंग्रिनि जय जय आइ बिमा बावखुंग्रिनि जय जय आफा बोराइ बाथौनि जय जय आफा बोराइ बाथौनि जय जय आफा बोराइ बाथौनि जय जय आफा भोले बाबानि जय जय आफा भोले बाबानि जय जय आफा भोले बाबानि जय जय आफा बिना